ইয়াৰত আমি ক্ৰীড়া দিৱস হিচাপে আমি পালন কৰিছোঁ আৰু তাতে আমাৰ সাব ডিভিজন লেভেলত হাফ মাৰাথন দৌৰা প্ৰতিযোগিতা আমি আয়োজন কৰিছিলোঁ আৰু আজি তামোলপুৰ জিলায় এইটো আয়োজন কৰাৰ বাবে মই তেখেতসকলক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। স্যার আজিৰ যি মাৰাথন কাৰ্যসূচী এই বিষয়ে অকণমান दिनै तामुलपुर जिल्ला इउनाइटेड पिपल्स पार्टि लिबारेल जोंनि लाइमोन दालाया नैबे तामुलपुर ओनसोलनि समाज सेवक मदन मोहन शर्मा बिथांनि गोसोखांथियाव माराथन एबा गोलाव खारनाय बे हाबाफारिखौ लादों आरो बेखौ नैबे बरनदि दैमानि बे गोजौहा एबा हाइलेन्डनिफ्राय बे जागायनानै मथंगा सकसिम तामुलपुरनि मथंगा सकसिम बे खारनाया जागोन आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि जाखांफुनाय आरो जायफोरा गेलेबाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ थुलुंगा होनाय मोनसे हाबाफारि जादों आरो बियो मोनसे जोबोद बाखनायथाव आरो गोजोनथाव बाथ्राया बेनो जे बे हाबाफारियाव आइजोफोरनि आरो हौवासाफोरनि आलादा आलादायै बे खारनाय बादायलायनायखौ होदों। दा बेयाव माने मोननैबो हानजायाव गोबां बाहागो लागिरिफ्रा बाहागो लादों, गेलेगिरिफ्रा बाहागो लादों। बेनि गेजेरजों आं बड'लेण्ड सरकारनि गेलेमु बिफाननि सासे मावफुं सोद्रोमा महरै तामुलपुर जिल्ला लाइमोन दालाय आफाद UPPLनि बिथांमोनखौ आं हाजासे साबायखर जासिदों। बिदि बिथांमोना बा गुबुन गुबुन जोंनि दोलो आफादफोरा बिदि गेलेनायखौ खुङोब्ला निस्सय जोंनि उन जोलैफ्रा गेलेनायाव थुलुंगाखांनाय आरो जौगाखांनाया जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव फैगोन आं बेखौ मिजिंथियो। सार प्रि रिक्रुइटमेन्ट आरो माराथनजों माबाफोर लिंक दङ नामा? प्रि रिक्रुइटमेन्टआथ' जाबाय मोनसे गभर्नमेन्टनि बा जोंनि बड'लेण्ड एबा BTR गोरोबथानि मोनसे रिक्रुइटमेन्ट जिहेतु जानो थांगासिनो दङ। 10,000 लाइमोन सेंग्रा सिख्लाखौ आर्मि बा पारामिलिटारि फर्सेस बा आसाम पुलिस बायदियाव थिसननायनि मोनसे दफा जिहेतु दङ। बेखौ जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा मोनखायो माने साख्रियाव थिसनजाखायो बिनि थाखाय जोङो सारा BTCआवनो बे प्रि रिक्रुइटमेन्ट ट्रेनिंखौ होनाय जादों आरो नैबे गेलेनाया जाहैबाय बियो जिहेतु जों बड'लेण्ड ओनसोलाव गासिबो बिथिङाव गेलेगिरि दंखायो आरो नैबे दिनै बे माराथनाव गोबां लाइमोन सेंग्रा सिख्ला बाहागो लानायनि मोनसे जाहोनानो जाबाय जिहेतु गोबां जायगायाव प्रि रिक्रुइटमेन्ट ट्रेनिंआ जाबाय थादों। बे प्रि रिक्रुइटमेन्ट ट्रेनिंआव बाहागो लानाय सेंग्रा सिख्लायानो बे गेलेनायावबो बाहागो लाफैदों आरो बे रिक्रुइटमेन्टनि गेजेरजों साख्रि लानायजों लोगोसे आरो जोंनि ओनसोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा गेलेनायाव थुलुंगा मोननाय मोनसे हाबाफारि बे हाबाफारिया जादों। जा 10,000नि बाथ्रा बुंदों बेवहाय बर'ल'सो थागोन ना गुबुन माहारिनिफ्राय बेवहाय बाहागो लागोन? स्पेसियेलि बड'लेण्ड सुक्ति बायदियै बर' लाइमोन सेंग्रा सिख्लानि बाथ्राखौ बुंनाय जादों आरो बेयाव स्पेसियेलि फर नेशनेल डेम'क्रेटिक फर बड'लेण्ड NDFB नि जायफोर सोद्रोमा दङ बारग' दावहारु बिथांमोनखौनो गावनि आथिङाव गसंनो हानाय बायदियै बे फायखियाव थिसननायनि बाथ्राखौ बे सुक्तियाव बुंनाय जादों आरो बेवहाय मोनसे खोथा सिखारबाय थादों जे गोबां NDFB नि बारग' दावहारुफ्रा बैसोआ कभार जालिया डिफेन्सआव थांनो थाखाय। दा बैसो कभार जायै जायफोर बारग' दावहारु दङ बिथांमोननि थाखाय जोंनि बड'लेण्ड सरकारा गोबां बिफानाव बिथांमोनखौ ट्रेनिं खालामनानै बा गोबां बिफाननि गेजेरजों अनसुंथाइ होनानै बिथांमोनखौ गावनि आथिङाव गावनो गसंनो हानाय राहा खालामनो थाखाय जोङो थांखि लानाय जादों। लास्ट कुइसन जायफ्रा बै प्रि रिक्रुइटमेन्टखौ फोजोबगोन बेवहायथ' जोङो फिजिकेलि काम थिउरिटिकेलि मोननै आयदानि सायाव जोङो ट्रेनिंखौ होगोन आरो जायफ्रा जोबजासिम बे प्रि रिक्रुइटमेन्ट ट्रेनिंआव फैगोन आरो बेनिफ्राय जेब्लानोखि रिक्रुइटमेन्ट रिलि कन्डाक्ट खालामगोन एबा खुंगोन बेयाव जायफ्रा मोजाङै बाहागो लानानै उथ्रिसारगोन बिथांमोना मोननायनिथ' निस्सय सिउरिटि दंखायो आरो बिथांमोना बे साख्रियाव थिसननो हागोन। गिबियावनो गोजोन फुंबिलिनि बयनिबोसिम साबायखर बावनाय थाबाय आरो दिनै जिहेतु तामुलपुर जिल्ला UPPLनि माने जोंनि लाइमोन आफादा जा माने गोथार मोनसे थांखि लानानै दिनै रुंसारि मदन मोहन शर्मा बिथांनि गोसोखांथियै जा माराथन खारनाय हाबाफारि लादों आंनिफ्राय माने जिल्ला आफादनिसिम साबायखर बावहरनाय थाग्रोबाय। दा जेरै मोननै खोन्दोनियाव माराथन खारनाय लादों बे जाबाय हौवासाफोरनि आरो हिन्जावसाफोरनि बेवहाय जिखिनि प्राइज लानानै जा माने माराथन दौरनि माने जि हाबाफारि बे बाखनायथाव जोंनि BTR सरकारनि गेजेराव जे माने स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि जा हाबाफारिलाय बेखौ माने लोब्बा लाखिनानै
बेफोरबायदि माने हाबाफारिखौ लानाय जादों जोंनि बे इउपिपिएल दोलोनि लाइमोन आफादा जुब फैबाय थानाय समाव बिथांमोननि एंगेजमेन्टआ बोरै जागोन बिथांमोननि जिथु फिजिकेल स्ट्रेंथखौ नायनानै दा प्रि रिक्रुटमेन्टनि जिथु हाबाफारि जिथु माने जिउ दानायनि लामायाव जेन जोङो बयखौबो जेन माने लाइमोनफोरखौ जेन माने सहारि होनो हायो हेफाजाब होनो हायो बेनि थाखाय जों ट्रेनिं होदों ट्रेनिंनि गेजेरजों जायफ्रा माने मस्ट इन्टारेस्टेड माने जायफ्रा माने मिच्युर जागोन बिथांमोनानो मोनगोन सेलेक्सन हिसाबै आरो फैबाय थानाय समाव बिनि बादैबो माने इयुथ एंगेजमेन्टनि थाखाय बायदि रोखोमनि जि माने 40टा डिपार्टमेन्टआव जिथु माने माबाफोर दं भेकेन्ट पस्टफोर दं बा क्रिएट पस्ट जिखिनि फैगोन हिसाबैनो गासैबो इस्टाब्लिश जानो हागोन जिल्ला इउपिपिएलनि लाइमोन हान्जानि दैदेननायाव दिनै माने नैबे नाग्रिजुलिनि हाइलेन्डनिफ्राय जागायनानै उसुबारि जोंनि सकसिम जे माने माराथन माने लेफ्ट मदन मोहन शर्मा माराथन रेसखौ खालामनाय जादों थ' गतिके बिनि गुबै थांखियानो जादों नाय जे इउपिपिएल दोलोआ जागायजेननायनिफ्रायनो बे ओनसोलाव मोनसे सोलायनाय लाबोनायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो जोंनि ओनसोलखौ बायदि बिथिङाव जौगालांनायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ थ' थिग बेनिनो मोनसे थांखि हिसाबै जोंनि दिनैनि जि माराथन रेस बे माराथन रेसखौ जोङो दिनै जागायनाय जादों मानो होनोब्ला जोङो गेलेनाय बिथिंजों लोगोसे जोंनि बायदि बिथिङाव जोंनि सेंग्रा सिख्ला आजिखालि नोंथांमोना नुदों समाजाव मोनसे बेआइनि मोनसे कार्यकलाप सोलिबाय थायो माने जायनि थाखाय जों मोनसे बेनि सेंग्रा जोंनि लाइमोनफोरनि गेजेरावबो मोनसे सोलायनाय लाबोनो थाखाय बे जांख्रिथायखौ लाबोनो थाखाय जोङो नाजाबाय थादों आरो बे रोखोमैनो दिनै गेलेनाय बिथिङावनो जा बायदि बिथिङावनो जा बिथांमोनखौ बेफोराव इनभल्भ खालामनानै जोङो मोनसे सोलायनाय लाबोनायनि थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ थ' दिनै जोबोद गोजोनथाव बाथ्रा लाइमोन हान्जाया जि हाबाफारिखौ दिनै जागायबाय आरो बेयो जागायजेननायसो आरो दिनैनिफ्राय हयथ' जोङो बायदि बिथिङाव बेफोरबायदि गोबां खामानि मावनांगोन बे ओनसोलाव मोनसे सोलायनाय लाबोनांगोननि थाखाय बे ओनसोलाव मोनसे जौगानांगौनि थाखाय गतिके जोंनि गेजेरनिफ्राय जाहाथे जों एन्टि ससियेल जि माने खामानिफोर बे खामानिफोरखौ जोङो गैया खालामनो हायो आरो लोगोसेनो बे ओनसोलखौ मोनसे गेलेनाय बिथिङाव जोङो मोनसे जौगासारलांनाय मोनसे जों बुहुमावनो मोनसे मुंदांखा मोनसे ओनसोल हिसाबै जों गायसनलांनो हायो बेनि थाखाय जोङो इउपिपिएल दोला खामानि मावगासिनो दङ आरो मावलांगोन गतिके दिनै आङो जोबथारनायाव आङो जोंनि इउपिपिएल दोलोनि लाइमोन हान्जानि दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावनानै आंनि बुंनांगौखौ बेखिनि बुंफिनो सार बान्था महरै बेसेबां फोसावनाय जादों बान्था महरै जोङो फार्स्ट प्राइज हिसाबै 7,000 आरो लोगोसेनो सेकेन्ड प्राइज 5,000 थार्ड प्राइज माने बेवहाय 3,000 फोसावनाय जादों बेवहाय हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादायै बान्था एखे बान्थाखौनो जोङो फोसावनाय जादों थ' गतिके आसा फारिदों दिनै जेरैबायदि माने लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा ओंखारबोदों बेनिफ्राय जोङो मोनसे माने आसा फारिनो हादों जे जोंनि ओनसोला जोबोद थाबैनो गेलेनायनि बिथिङावनो जा बायदिसिना बिथिङावनो जा जोङो सोलायनायखौ लाबोनो हागोन आरो मोनसे मोजां जौगानाय लाबोनो हागोन होननानै जों आसा फारिदों मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738